मा खालामनो ना लेभेल नै बा हाब लांजोबावबायसो बेफारिफ्रा अयथासार लांबाय सोर बोरै महन फाख्लाय मोनखादों आरोना 100 केजिखौलाय मोनदों लांजोबबाय नै ओयाव दंबावोसोमोन नै ब्लेडल' अयथासार नायानो नोंहा जाफैदो लान्दानो 100 केजिदो लान्दाने नाया फाग्लासो नै अयथासार 100 केजिदो लान्दाने जाथैनाया लांजोबानो बङाइगावनि 40 थाखा 50 थाखा खालायनि हरलाबायजोबानो ओमफ्राय माबानिबो बै सुजिरामनिबो अयथासार मुरेननि नों जाथेयाखै बाजै खखानिसो मथे गोमानानै थाया माने दंग' जाथेलानो मोनो आरो अयथासार मोनखायो आदैयाबो लाबाय औ लाखिरा अयथासार नै बिदियाखौ नायलायखासै दिनैने बेखौलाय बयथो लाङा वादार दं ए वादार दं आरो बियो नै एभेलेबेल नुबाय दा ना लाग्राफ्रा माबायदि नै दामाखा अखा हादोंना हादों माबायदि खमाव मोनो नाया नै औ नै लेभेल फानो नाया नों लाखियो बेखौबा आं क्लाय फवानि मोनदों 40-50नि मोनखान्दा नै दाने आसि बिखाफ्रा थांजोब्बायना मा खालामनाय 40-50 60 थाखा खालायनि मोनदोंमोन आरो गोथाव जागौमोन फुरा अयथासार दं नै ना बोथिया जाथेना नुनो नुबाय दा नै लांजोबफिननायसो नामानलाय दा लांजोबफिननायसो मा जोब्बाय बेफा फांख्लायनि फवानि हरलाबायजोबखो 50 ना 60 हाब मा खालामनाय नै नाया एभेलेबेल गोथाव फानो अखा हानायखाय मोनो बे दंग'आवल' जाथेलाबायनांगौरा मोनफ्रोमबो दंग'आव ना नामायखायो माथो जिखिया दंग'आनो जाया मानो नामायो मा आंनि बाथोन जानायनिसो आदा आं बायखा दा लायगोन आं माने मोनजोबखाबाय आङो अलरेडि बेखौ दा बाथोनल' देजाहैगोन आं अयथासार ना मोनदों दे अखा हानायखायनो खैला मैला बाजाराव फानदों आरो सोर बोरैहाय 80 केजि 90 केजि 70 केजिखौलाय मोनलाबायदोंनो 20 थाखा खालायनि अयथासार गोबां मोनलाबायदों 20-10 थाखा खालायनि नै बेलाय फवासेयानो जाफ्रामखायो नै बियो बेसेबांथो 20 थाखा 20 थाखाल' दा औ 20 थाखाल' अयथासार ओमफ्राय बिदिया बोथिया बेसेबांथो 50 थाखा ए बै 50 थाखाल' लायजोबो मा खालामनाय नै मेरला मोनदोंमोन ए नै 50 थाखा खालायनि नै 20 थाखानि गोबां फवासेयानो जाखायो मबाइलावखायसो एसेल' नुदों नै आरो थौसे फैबावबाय नै होस दहाय फुंनिफ्राय फानबाय मानसिफ्रा माथो नै थौसे सफैबावबाय हाब बेसेलायनो जालाय बेसेबांनिथो मोनदों 50 थाखा नै देनजारलै ना बायनोबा ओरै चिराङाव फैनांगौ जेजों खैला मैलायाव आमथिखा खैला मैला फै 50 थाखा खालायनि बस्था बायना लांदो न'आव लांनानै फोराननानै दोनहैदो लांफैदोलै हास्लाबगोन सफैगासिनो दं नाया एभेलेबेल होस लान्दानै हायसिखानो माखासे 100 केजि गारलै माथो थ' जादों दा जानायालाय 50 केजि जानाय लायो दे जिबौबो दङ नै जिबौ
दा बुं मासे गलांबायथ' ना बिङा हाब कमेन्ट खालामलादो रायजोफोर हरिमालसो जादों ना नुवाखै हरिमालसो होखादों नाखौनो अयथासार दामा गैयालै बोथिया 50 थाखा हा दावाखौलाय बेसेबां केजिनि मोनखोनलाय ना जाले दावाखौ बेसेबां केजिनि मोनखो 400 ए नोङो हटेल लिद्राने ओमफ्राय आदार बे 40 थाखा 50 थाखानि ना बोथिया मोनदों लाखिसै फवासेल' खादा बारा जाजालि ने औ नङा लानोलाय हागौ बननिसो प्रयजन जों दा मय फोरानहैनाय बना गैया जेराव गेसजोंसो सोलिजोबो नङाब्लाथ' गैयालाबो 12 केजिसो लाना फोराननो हागौमोन थारुनजों जाबाय थानो हायोमोन मोनानिखौ दा बायलायनोसै दा मोनानिखौ दा फैदेरनाया नोंजों आं लोमजानायखाय थाङाखै 70-80 केजिखौलाय मोनखाबाय नोंसोरबो मुसारिजोंल' जाथेनांगौरा दंग'आव आदा थमने सेरबाल' मोनोनो औ हाब फैनांगौ आरो दै माबा फोराननोसो दिगदार जायोलै ना लालाय अरजायामोन दे फानना हो अयथासार नालै मा खालामनाय दे सबसे आंनो बांसिन लाखादों दे द्रोम खाना मिनिबायलै आंखौ मानसिफ्रा इउटुबारा बिदि जायोना रा होननानै आं बेखौ बाथोनसो जाहैगोनरा आरामसे बाथोन जाहैनोसै आं दा माबायाथ' मैगंथ' मोननानै थाजोबखाबाय नालाय ओमफ्राय दा बाथोन जानानै दा मोनायावनिखौ आं लायगोन आरोखि थेने खालामालाबो लायगोन आं दा माने बेखौहाय जास्ट माबानायनिल' आरोखि आङो जानायनिल' बाथोन सबाय बिमाजों मोननानै बाथोनल' गिदिंहोजोबखाबाय लांजोबायलै नाया मानसिफ्रा आयौ गोजोयो बुंजोबखादोंमोन अयथासार ना ओंखारदों लोगोफोर अखा हादोंना हादों एसे सिन्था खालामबायमोन जोङो माने माइफ्रा जानाय नंला नामा होननानैहाय ओमफ्राय दा अखा हाना होबाय इसोरनि अननायजों नाबो मोनजाबाय गोबांथार दंग' जाथेलाबायला मोनो आरोना मुसारिजों जाथेनांगौ अयथासार ना ओंखारदों ओंखायनो लाबोबाय आं दसे नै बिदिया बारा नांबावखाखै दिनैहाय अयथासार नायानो हिन्जाव सानै हिन्जाव सानैखा नाङानोलै फैदोलै आदा बस्थाजोंसो लानानै थांदो दामान गैया 40 थाखा 50 थाखा नाया खाजोनाखौबो दालासैलै बिदिसो मोनजाबाय ini बेसेबां लाखैला गनासे खालामनाय दस्रा जोंबा माबायदि मोनजादों रायथा गयारि फावआव बेसे मोनगोन हे दामा बारा गैया ब्र 40-50 थाखा अबेबा 60 थाखा खालायनो आरो 40-50 थाखा ना बोथिया एसे गिदिरा एसे बारा आरो 40-50 नि एभेलेबेल सोर बोरै माबा खालाय मोनदोंलै 40-50 निफ्राय मोनदों दंग'ल' जाथेनांगौ बिदि अखा हाबा माने अयथासार ना फैयो आरो खालामनाय ओरैबायदि गामियाव हारसिंनो लांबाय बिसोर बङाइगाव गोजों लांलाबायजोब्बाय आरो ना बेफारिफ्रा लांबाय दा खैला मैला बाजाराव अयथासार गोबांखा आरो जाथ्र'लायनो हायो ओमफ्राय सबसे आंनो बांसिन लादों नै बाथोन देजागोन कमेन्ट खालामहर नांगौब्ला अनलाइन हरगोन आं नाखौहाय खयसि लाखो नों बेखौल' लाबाय बांद्राय लालाबो फोराननो बावनानै गैया ना दिगदार जायो
अयथासार दिगदार है नाया नों मा नांगौ मोनजोबगोन आरो ना बोथिया एलेंगा बेबायदिनो एभेलेबेल मा ना सफैदावदोंल' हनै आरो बेयाव सफैबावलायबाय नै दाख्लिबाव नायबानो जाबाय नै मा खालामनो आरोखि एभेलेबेल सफैदावदोंल' नै नाया नै नाया नांजोब्बाय ने आदा थांगासिनो माने बोथिया नायानो बांसिन आरो बेलाय नै बामि गोगोम इउटुबारा बेसेबां बामिया 150 होनदों बाबायसो दे नोंखौ आयु महिन बिमाया जाबाय खाजि खुजि ओइ आयु सोर हाथायाव बुलायबावबाय आरो नै हिनजावसोलाय ना लोखि साराखालै मा आं बेखौल' लानानै दा जाथेगोनसो आं दा आं सेरथामसो बनासो गैया आंनिया मोनबावखागोन ना नै मोना माथो गावनाय जिगिजों मोनाला ओमफ्राय नोंसिनि जाथिना मालायफ्रा मोनदों हनै 15-20 केजिखौलाय आब'नि बेसेबांमोन मा सेरबाल' मोनदों निया लान्दा मोननाया अयथासारनो 100 केजि बायदि होनदों हनै गलदङा बाल्थिं गिदिर गिदिरजों बाल्थिंथामनो लान्दा मोननाया बाल्थिंसे गिदिराव 10 किल' बाल्थिंसेयाव 10 केजि बा उमुरेननिबो अयथासार गोबांनो उमुरेननिया बेलाय ओमफ्राय बिसिनि बाहाय सुबिदामनि बेलाय नै नास्रायफ्रा कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालाम मिथिया एसे लाइभ होबाय आङो नै अयथासार ना ओंखारदों खैला मेलायावहाय मा खालामना एभेलेबेल अखा हानायनि 80 थाखा 70 थाखानि मोनदों 70 20 थाखा 30 थाखा मोजां माबाफ्रा बामिफ्रानो 40-50 खालायनि 70-60नि मोनलाबायदों हनै बिदना नांखाखिसै हनै नाहरबायल' थाखाबाय दिनै माबोरै जाखोलै नै आदाफ्रावनो बिदना नाङाखिसै माथो हनै हरै नाया नेबेलेबे दा मोनाव आंजों फैदे लायनो मा मोनबावखानाय इयो दा मोनावबो बायफुनानैलाय दोननो हागौ खिन्थु माबा गैयाना जोंना मा होनोमोनलाय बनानै गैया फोराननोहाय दाम गैयालै आदा है दामा खमथारखा लांनानैसो दोनहैगौसोना बना गैया आंनिया फोराननो ओमफ्राय बेखौनो नोङो आदा बेखौनो नोङो माबानि बायनाङै नोङो फोराननानै 130 थाखालाय स'नि गोरानाव ना गोराना बोथियाया 130 थाखालाय स'नि बायनांखायो माजे समा 100 थाखा खमावनो फवालायनो स' बेलाय नै सफैदावोल' नै बोथियाखौ बेसेनि मोनदों प्रदीप बोथियाया बारा दाम गैया 50 60 40 सोरबा बायदिया नेनो बाना 40 खालायनि होनानै ज्राव थाङो एफाबां ना फाननांगौनि ओमफ्राय सोरबा बायदिया नेथाबग्राफ्रा 70 फानो 60 थाखा 50 थाखा 40 थाखा खालायनि मोनो अयथासार मोनदों मानसिफ्रा ना सेलायनायानो ना सेलायनाय 60 थाखा पवा 60 फैनाया जाथिनो रोङाखै है नेसालै गोगोम ओंखाय नै दंग'आवनो
मुसुरजोंल' जाथेनांगौरा औ बैयाव बांसिन मोनबावनायसो आदामसो नोंसिनि बे ओरैनो दंग' फिसाया दुब्लिबारि गेजेर गेजेर गैया बिदियाव राखिथिंखानोरा अखाल' हानांगौलै दै देनाङा अयथासार माबायदि थायो आं गोरोंथारा माने नै खायसेया नै मेरला एभेलेबेलनि ना फाननाय ने एसे फुवारस्रोदोरा नुबाय दा मास मोनसे जाजानायनि मोनखालायबाय दा दानिया माथो दा मोनायाव जाथेबावदो मेरला आरायनाय बाजै लाबावबाय नै ने जाथिना मोननायनि फुरा जाथेना मोनदों गारबोबावदोंसोलै इउरानिया लान्दानि बांसिन मोनदोंदां फुला फुला नाया